खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 जुलाइ समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै नोंथाङा बबेबा जेंनाजों मोगा मोगि जानो हागौ। मावनो लानाय खामानिया आद्रा जानानै थानांगोन। वृष राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। न'खराव गुलाय गुजाय थासारि सोमजिगोन। मिथुन राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव गावनि आंगोनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ थुलुंगाखांगोन। कर्कट राशि। नोंथाङा गुबुनजों गाज्रियै फानदायजानो हागौ। फारफ्रोमथिंबो सांग्रां जानानै सोलिनांगोन। सिंह राशि। समाजनि मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनगोन। ओनसोलाव बयजोंबो बाख्नायजागोन। कन्या राशि। नोंथाङा गावनि अहंखारनि जाउनावनो बेसेन गोसा बेसाद खोमानानै लानांनो हागौ। उनदाहा खालामनांगोन। तुला राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। न'खराव खुसिया साग्लोबसारगोन। वृश्चिक राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला नोंथाङा उथ्रिसारनो हागोन। गोसोआव जोबोद गोग्गानाय मोनगोन। धनु राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथाङा सोरजोंबा निन्दा होजानो हागौ। दुखु दाहानि सान। मकर राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय मिजिङा फैमाल जागोन। गोसोखौ जोबोद गाज्रि मोनगोन। कुम्भ राशि। लोगोथिनि गेजेराव अनज्लायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जालांगोन। मीन राशि। गोसोनि साननाया मोगथां महर मोनगोन। नाजानायनि फिथाइखौ मोनगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।